नोंसोर सफैबाय मैनाथियालाय मानो फैयाखै बियो दाबो उथियाखैलै मेडाम आं दिनै नोंसोरनाव सानखान्थिनि मोननैसो कुइसन सोंनि दे निजुरा नों बुं 2 दाजाब 2 समान बेसेबां जायो हायालै मेडाम उजाया बुंनायसाय आंबो हाया मेडाम नै नोंनाव थाइनै थालिर दंबावोमोन निउटना नोंनो थाइनै थालिर होबावबा बेसेबां जागोन हागोन मेम माबोरै थाइनै थानो थाइब्रैसो थागोन बेनिखौथ' आं जाखांखाबाय मेम उफ नोंखौलाय सोर जानो थिनदों नोंखौ हमनानैसो लानो होदों नोंनि मानरोंगोन ना मिस आं नोंनियाव मोनसे कुइसन सोंनि आथिखौ फ्रिजआव माबायदि सोगोन सोरबा फ्रिजआव होनो हायो नामा मेडाम फ्रिजआ जोबोद गिदिरखा होमबा फ्रिजआव गोलैनानै हाथिखौ सोगोन ओइ अखायाबो हालायबायसो माथो गरायखौ फ्रिजआव माबायदि सोगोन गरायखौ हाथिनि बायदि फ्रिजआव सोगोन जादिया मिनिया आथिखौसो फ्रिजनिफ्राय जुमग्रोजा नंगौ नामा दे होमबा हाग्रायाव जुनारफोरनि मिटिं जाबाय आरो इयाव मासेल' जुनार फैना जा माबे जुनारा फैना जा दे सं सिंहआ फैदिया सिंहआ फैनायबा इसोर जुनारफोरखौ जाजोबगौमोन ना मिसनिया जादिया गरायासो फैना जा गरायखौथ' फ्रिजनिफ्राय दिहुनाखैना बावमारदोसोलै आङो गरायखौथ' फ्रिजनिफ्राय दिहुनमाराखैनो दैमायाव गोबां गोलेर दङ नावबो गैया दलंबो गैया माबोरै बारगोन आंहा थालिर फस्लानि नाव बानायनानै बारगोन नायगौमानि गोबां सम लागोन हाबनानै बारलांबानो थब मोनहैगोन आङो दैया हाबनानै बारनानै गोलेर दहर जानांगौ आंखौ सोर बासायगोन गोलेरालाय मानो हरनो गोलेराथ' मिटिङावसो थांदोंना हे जालालै नोंसोर माथा साथासो गुदुं जालायलांबाय मुवाबा कर'नाफोरनि दिनफोराव खर'फोरासो गिदिंनानै गोलैबायगोन थांदोलै नोंसोर दिनै जाथ'बाय माथाफोरासो गुदुं जालाय